हाग्रा एवनायाव बेरे बिसिबा गिदिर दङ। मैहाय जोनोसैमोन आंखौ। नै बेरेया आं एरलानानै देखायहरनि। हनै बैनो बेरेया हनै बैलाय हनै बेरे बेनो नुबाय दा बेनो मैया दानफ्लांदों बाहायनो खावनांसिगोन बेखौ। केरासिन सिथ्रि लाबोखाबाय नैबे गनाव होनानै सावनोसै। एबार गला बियो बाय एबार सलायफ्लांसै आं नै। औ जाखो सावहरनांसिगोन। हनै एबार अबेनि बियो बेरजोब्बायलै। बिमाया गोगोम बुरजा दङ बिमाया। औ खारबावनो एवनानै मोनजासिगोन। बेनो बोनि बेसेबां फिसा दं नायथारनोसै। नै गाबोबायसो न' फिसायानो गैया नै रुंग'जोबनाय गोजा। दाउनोसो हैनोसै बेखौ।